Hello guys, welcome to my YouTube channel. Please enroll to my YouTube channel. आप लोग आज देखिए ना भाई लोग, हमारा गांव में क्या हुआ बे? उधर भाई लोग ने क्या कर रहा था? थोड़ा सा फिल्म देखा। ओ क्या है भाई लोग? भाग दिया था। ओ माय गॉड, उसका माल साढ़े सा बहुत गर्म है भाई, मुश्किल हो जाएगा। चलो गफर नहीं जोने गेट जों बिना नाम नाथुरसे सुन थांदों। फै माला जिखांखौलाय फै आं माला जिदों हनै जा लाजिखायो गथ'फोरा मिथिबायना बिसोर खनापारानि गथ'फोरलाय लोगोफोर आंनो खनापारायाव बेरायनो फैफैया फैफेरदोंदिनोसै होनो उरुसै आरोना लोगोफोर मा उरुसै जाबावो बियो खालि उरुसैल' बियो ओइ मादै उरजाय नायदो नोङो नोंखौ लास भिडिअ लाना थांसै नै जोंना जुमाय लोंदों हनै जुमाया गोलैसिगोन मादै ओमफ्राय मा लागायखो नोंनियाव जेनेबा लागायबाय भाजि माने आलु कबि जानो बादों आरोना आङो बे मादैया जोंहा न' खाथिनि लोगोफोर थ' बाहाय लोग आप लोग देखा था फर्स्ट टाइम बे मादैया ना एकदम इन्ट्रेस्ट खालामो आरोना दसे बावब्ला नोंथांमोना मादैनि लाब्रा डेन्सखौ नुगोन आरो ओरैबायदि हाद्रि गुफुंलायजासे होखागोन बे नारा सारा गासैखौबो नैबे मादैनि फिसाजो जायो लोगोफोर लाजिनाङा आयै दा मादै होनबा लोंबाय थादो ने थ' भाई लोग ने दिखाई दे बाय बाय बोला था चुन लिया ना भाई लोग ऐसे तो मैं चलता हूँ भाई लोग लाल लोंदों लोगोफोर नै जोंना आरो लोगोसे मा दं बियो मामोनलाय जोंना आं बारा अमा बेदर नोंनो दा गंबेसे होदों गामिनिफ्राय गंसे नों एखेबारे आलदा लोंखाथारो नामा आलदा लोंखाथारो नोङो आलदा लोंखाथारो ओमफ्राय दा नै नोंना गासिबो लोगोफ्रा दि गुफुरसो लोंदों ओमफ्राय नों मानि थाखाय बिदि लोंखो जेनेबा आं कंपनीयानो बेले कंपनीयानो ओ भाई लोग देखो ना क्या बोला बे कंपनी अलग बोलाता है बे अलग दायो आगान फोरबोआ बोरै थांखो नोंनि बायं आगान फोरबोआ बोरै थांखो नोंनि बायं मोजाङै थांबाय ना नाखौनो थांदों मोजांब्रा मोजां थांमारदों औ गान्दिनिखौ बेखौसो बायदि मोनबाय आं साला मेने पातानि हिटा नै जोंना लाइमोन सेक्रेटारिया दांबाय र' आं खाथियाव थांनि गाय नोंथाङा माबायदि मोनदों बिदिजों जाना मा होदों नोंनो गेजेराव लोगोसे नै जोंना बे लाजिनाङा ओइयो मा अर्जुन ओमफ्राय बै ओंख्रिया मामोनलाय अनला स्पेसियेल होदों माथो नोंनो जानानै माबायदि मोनदों दा ओइ मानो मोजां जय दानो दे दानो नुयो नामा हगारबा नायना आं नायफैयासै ना नै जोंना रान्दिनिया नै मेरला दंबावोसो माथो बेदरा खुनु खोथा गैया आघोन फोरबोनि जानो लुगैदोंबा कमेन्ट बक्सफोराव खोन्थाहरदो बेसेखौथ' लुगैगोन बायदि मोनखादो नै गाजा गोदो जाखादों दा नोङो आं दा इउटुबाव होगोन ना ओइ सिख्ला नों मा खालामदों मा दांग्ला बरलाबायनो आरे दे खोन्थादोब्रा मा ओंख्रि दं बेवहाय दे नैबे मामोनलाय अनला आं मानिबा बायदि नुलायदों आरोना जोबोद मोजां जाखादोंदां नै आरो सिख्लाफोरा जोंना ओरैजाय जारौ दं लोगोफोर सोरनोबा नांगौबा कमेन्ट बक्सआव बिहरनो हागोन नै बेखौनो थाब फसायबायदि मोनदों आं फांनिखौ होनदो तो भाई लोग आप लोग ने देखा था बे वो लोग हमारा गांव का हमारा विलेज का 24 आदमी हो आज तो क्या है आप लोग पता है ना इसलिए मैंने दिखा रहा है भाई थोड़ा सा इधर भी आ गया उधर बहुत आदमी है उरी नहीं मा लोंदों नोङो सेरेबसो माथो दासो ना दहायनो नों दा माबायदि मोनदों आघोन फोरबोनि थोड़ा सा तो मजा लग रहा है अबे दारू पीकर नहीं जोंहाना
आरो सासेया दा फिसाजोखौ बुरखायदों थारमाने मादुदों बियो हाय बुथिबाव मादो ओइ मागन आगदा